Aku Halo, Nung masuk muda saya. aku saya Mana dia? Purso, Hah? Purso. Posro. जों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय हरसे उदै साबाय जों अजानावबो लांबाय दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै ओमफ्राय बे हरसे नामायथारा सानायानो नामायथारा ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो ओमफ्राय माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव लामा बज' कुमार ब्रह्म सब समाय रलंआवनो थांखायो बियो क्लास 8 आव फरायगासिनोमोन बियो बैसोआ 13 जादों কি বিচার করলে তোরা খুশি হবি ক Hah? কি বিচার করলে তোরা খুশি হবি কাপড় সাদা দিবি না এই জাত বার দেবেন খেলাম কাপড় সাদা गिबियावनो लोगोफोर नोंथांमोननि सेराव फिन खेब आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय तो लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय आं मा कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर आथिखालनि जुगाव नोंथांमोना मानि थाखाय जोंनि ससियेल मिडियायाव बांसिन भाइरेलनि ओंथियाहाय गोसारनानै दङ नोंथांमोना मोनथिखायो नङा होमब्ला तो नोंथांमोना बे मोनसे भिडिअनि क्लिपखौहाय गिबियावनो नायलांग्रो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा स्किप खालामनानै नोंथांमोना आरो माब्लाबाबो कमेन्ट्स दा खालामसै नोंथांमोना स्किप खालामनानै जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं बांद्राय गोबाव खालामला सिदानो डिसक्लेमारखौ लागायना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थौदो बिदिब्ला কি বিচার করলে তোরা খুশি হবি ক Hah? কি বিচার করলে তোরা খুশি হবি কাপড় সাদা দিবি না এই জাত বার দেবেন খেলাম কাপড় সাদা দিলে তোর গামছা পরবার দিছি না আমার নিজের গলা দিয়ে কিন্তু গামছা দিছি তোর পরবার নিগে আমি কিন্তু ন্যাংটা রাখি নাই রাখছি কি না তোর নিজের গলা দিয়ে গামছা খুলে দিছি পরবার নিগে কিন্তু ওই কাপড়ে হাত দিবি না প্যান্ট পরে প্যান্ট পরানো লাগবো না প্যান্ট আর এটা থাকবো প্যান্টের পকেটে কি আছে আমি কি করছি আমি তো টাকা আচ্ছা তুই ই কর তোর এই কাপড় চোপড় হাতে নো না A few moments later. Aku Halo, Nung masuk muda saya. aku saya Mana dia? Purso, Hah? Purso. Posro. जों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय हरसे उदै साबाय जों अजानावबो लांबाय दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै ओमफ्राय बे हरसे नामायथारा सानायानो नामायथारा ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बिन्दिसर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय ओमफ्राय बि सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो राजेनाव लाबोबाय राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय बिनाव बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव लामा बज' कुमार ब्रह्म बे पमाक्रानि दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया लांजाबाय दा लांजाबाय बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबायसो जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयावबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनि फिसानि जिहेतु लाइफआ बरबाद जाखाबाय आंना मोनथाया माने बियो गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ बेनो आरो आंनिया फरायनाया बे 1st डिभिजन थाङो सब समाय रलंआवनो थांखायो बियो क्लास 8 आव फरायगासिनोमोन
बियो बैसोआ 13 जादों। फिसाजोना रिया ब्रह्म आरो उन्दैया जिया ब्रह्म। बियो रिया ब्रह्म। बे फिसाजोआ रिया ब्रह्म। आंनिया बन्दना ब्रह्म। गामिया पुबमाख्रा।